Hello friends, फरायबाय बर्डार जब इनफो अफिसियेल इउटुब चेनेलाव गोदान साख्रि ग्रेड 3 ओंखारजेनबाय बेनो जाबाय आसाम स्टेटआव दा हम गार्ड डिपार्टमेन्ट आरो लोगोसे PWD डिपार्टमेन्टआव गोदान साख्रि ग्रेड 3 अफिसियेल डिटेल्सखौ जों नायगोन हौवाफोर हिनजावफोर गासिबो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन STP खथा दंखायो जेराव एलिजिबल बेयावनो नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन दा गोबाव खालामा जों थांनो अफिसियेल वेबसाइटआव जाय नोंथांमोना चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जाहाथे लेटेस्ट साख्रिनि आपडेट नोंथांमोना मोननो हायो दा जों फैबाय PWD रोड्स assam.gov.in बेयाव फैनानै अफिसियेल एप्लाइ लिंकआ एक्टिभ जाथारसिगोन दा बावैनो नैबे लेटेस्टआव फैनानै नाथाय बेखौ APCआ लिड लादों बेखायनो APCआव नोंथांमोनाबो एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि जों अफिसियेल नटिफिकेसन जों बाव नायनोसै बे पस्टआ मा रोखोमनि दा बेनो जाबाय पस्टआ नोंथांमोना मोनदों जुनियर इन्जिनियार अके स' इलेक्ट्रिकेल आन्डार पाब्लिक वर्क्स होनना बुंदों बिल्डिं एन्ड नेशनेल हाइवे तो बे पस्टआ जाबाय 53 दङ टटेल बेनि गेजेराव जोंनि STP रिजार्भेसन दङ बेखौ नायोब्ला STP आव 6 जन दङ बेनि गेजेराव सानैया जाहैबाय हिनजावफोरनि रिजार्भ दङ दा बेनिफ्राय बे जाबाय अपेनआव दङ स' नोंथांमोना जायफ्रा एलिजिबल जायो बेखौ स्क्रिनशट खालामना ला नायबानो जाबाय पस्टखौहाय देन बेनिफ्राय स' बिनि सेलारि होनोबा APC कन्डाक्ट खालामनाय एग्जामा सेलारिया मोजां जायो अके 14,000 निफ्राय जागायनानै 70,000 प्लास ग्रेड पेआ जाबाय 8,700 नोंथां स' बावहाय 3 इयार्स डिप्ल'मा खालामनाय जानांगोन 3 इयार्स डिप्ल'मा इन इलेक्ट्रिकेल इन्जिनियारिं खालामनाय जानांगोन बेनिफ्राय नोंथांमोना डिप्ल'मा मास्ट बी ए रेगुलार कोर्स होनना बुंदों माने रेगुलार कोर्स जानांगोन बेनिफ्राय बैसोआ 18 इयार्स मिनिमाम आरो मेक्सिमाम 45 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन हौवाफोर हिनजावफोर गासैबो बेखिनिया एलिजिबल जागोन देन बेनिफ्राय बेखौ जों मिथिबाय लास्ट डेट नायोबा स' लास्ट डेटआ नोंथांमोना जुननि 10 सिम मोनदों एप्लाइ लिंकआ एक्टिभ जागोन 11 मेआवहाय आरो नोंथांमोननि पेमेन्ट दानायनि लास्ट डेटआ 12 जुनसिम बाव दङ दा अनलाइन पेमेन्ट खालामनाया नायोबा जोंनि ST खथायाव नायोबा टटेल 47.20 फैसा थ' नोंथांमोना बेखौहाय पेमेन्टखौ खालामनांगोन देन हाउ टु एप्लाइ होनोबा APCनि अफिसियेल वेबसाइटआव जेब्ला 11 मे जागोन थ' नोंथांमोना बेखौहाय एप्लाइखौ खालामनांगोन बेखौ बुंदों एन्ड बेनिफ्राय माखासे एग्जाम डिटेल्सआव जों दायो थांनो दा रिटेन एग्जामिनेसना अफलाइन जागोन आरो बियो जन वाइसआव जागोन जेरै डिमा हासाव हजाइ नगाव मरिगाव कार्बि आंलं एन्ड वेस्ट कार्बि आंलं बे जाबाय नगावआव जागोन आरो तेजपुराव नायोबा बिश्वनाथ धेमाजि लखिमपुर सनितपुर आरो उदालगुरि जागोन आरो जायफ्रानोखि हमना ला क'क्राझार साइड दङ स' क'क्राझाराव जागोन बङाइगाव डिस्ट्रिक्ट चिरां धुबरी गवालपारा क'क्राझार आरो साउथ सलमाराया क'क्राझाराव एग्जामा जागोन अके बेखिनि थ' नोंथांमोना मोनथिबाय दानिया जों फैबाय हम गार्डआव दा गोबांथार नोंथांमोना हम गार्ड होनाय लोगो लोगो खायसे मोजां मिथिगौ आरो खायसे मिथिया बे जाबाय डिपार्टमेन्टआ हम एन्ड पलिटिकेल डिपार्टमेन्टनि आन्डाराव गोग्लैयो दा बिनि मेन बसआ सिमानो दा मोजां साख्रि जेरै आसाम पुलिसाबो हम एन्ड पलिटिकेलनि आन्डाराव गोग्लैयो थिग बेबादिनो हम गार्ड सार्भिसाबो बे डिपार्टमेन्टनि आन्डाराव गोग्लैयो बेखायनो नोंथांमोना बाव फैनानै एप्लाइखौ खालामनो हागोन दा बिनि अफिसियेल नटिफिकेसन जों डिटेल्सखौ नायगोन आरो बिनि एप्लाइखौहाय लिड लादों माने बिनि इन्टारभिउखौहाय लिड लागोन बेनो जाबाय APC लेभेल दा जोङो बेखौ नायोब्ला नोंथांमोना ग्रेड 1 साख्रि अके माने अफिसार रेंकनि बियो साख्रि बेखायनो APCआ बेखौ कन्डाक्ट खालामदों नाथाय डिपार्टमेन्टआ मा बेनो जाबाय हम एन्ड पलिटिकेल हम गार्ड होनाय लोगो लोगो साननांगौ कनस्टेबल नाथाय कनस्टेबल नङा बे कनस्टेबलनि बस माने अफिसनि क्लास 1 जुनियर ग्रेड साख्रि बियो मोजां साख्रि बेखायनो APCआ बेखौ कन्डाक्ट खालामदों आं बेखौ डिटेल्सखौ होबाय नोंथांमोना मिथिखाबाय जानांगौ एसेब्लाबो आइडिया मोनसिगोन दा STPआव 3 पस्ट दङ बेनि गेजेराव सासे हिनजाव दङ दा नोंथांमोना ट्राइ खालामनो हागोन मोजां साख्रि बियो दा बिनि सेलारिया जोबोर मोजां 22,000 निफ्राय जागायनानै 97 प्लास ग्रेड पे नायोबा 11,800 पर मान्थ माने मोजां बियो साख्रि दा बेनि गेजेराव क्राइटेरिया स' बावहाय एग्जाम लिरनोबा नोंथांमोना एनि डिसिप्लिन डिग्री पासआनो बाव खालामनो हागोन दे जिखुनु जाया ग्रेजुवेट पारसेन्ट नाङा आर्ट्सआ कमार्सआ एनि ग्रेजुवेट बाव खालामनो हागोन बैसोआ 21 इयार्स मिनिमाम आरो मेक्सिमाम गुबुन जेनोखि जेनेरेला 38 नाथाय जोंनि STPआहाय 43 इयार्ससिम बे पस्टआव एलिजिबल जागोन दा बिनि सेलेक्सन प्रसेसआ एसे लं जागोन मानोना बे जाबाय APC लेभेलाव कन्डाक्ट खालामनाय बेखायनो नोंथांमोना मोनदों फार्स्टआव मोनदों रिटेन टेस्ट होनना बुंदों 200 मार्क्सनि सिलेबासखौ नायना ला आरो पेपार 1 बियो आरो पेपार 2 थायो 200 मार्क्सनि APC लेभेल नालाय देन बेनिफ्राय नोंथांमोना लास्टआव मोनदों आरोबाव पार्ट B मोनबावदों बेनो जाबाय 120 मार्क्सनि दा गोबां रोखोमनि टेस्ट दङ आरोबाव फिजिकेल टेस्टबो दङ माने एक्चुअली आं बुंदोंना डिफेन्स लाइननि बादि होननानै स' बेखायनो 100 मिटार्सखौ खारनांगोन 16 सेकेन्डआव हौवाफोरा आरो हिनजावफ्रा 18 सेकेन्डआव
आरो बेखौ खारखांबा 800 मिटार्स खारबावनांगोन 3 मिनिट्स एन्ड 45 सेकेन्डआव हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 4 मिनिट्स 45 सेकेन्डआव बेखौ खारनांगोन आरो लं जाम्प दङ 3.5 मिटार्स दङ खनथाम चान्स मोनगोन हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 3.0 मिटार्स दङ खनथाम चान्सेस बेखौ मोननो हागोन माने फिजिकेल टेस्टबो फिटनेस टेस्टबो दङ आरो अके एन्ड लास्टआव आरोबाव पार्सनेल टेस्टबो दङ स' पार्सनेल टेस्ट दङ आरो बिनिफ्राय फाइनाल सिलेक्सन मेरिट लिस्ट होनना बुंदों बेखिनिखौ होदों एन्ड बेनिफ्राय फिजिकेल स्टेन्डार्ड टेस्टबो दङ जेरैहाय नोंथांमोननि हाइट दा STP आव नायोबा हाइटआ माने 5 feet 3 inches 162 cm माने सेन्टिमिटार हौवाफोरा आरो हिन्जावफ्रा 5 feet होनना बुंदों 152.40 cm बेखौ नायगोन अके बे जाबाय हिन्जावफोरनि आरो सेसखौ अनलि नायोबा बेवहाय जों नायोबा नै बेबादि मोनदों आरो दा STP आव नायोबा 80 सेन्टिमिटार मोनदों नर्मेलाव आरो एक्सपेन्ड खालामबा 85 सेन्टिमिटार एक्सुवेलि हिन्जावफोरखौथ' सेसखौ नायनाय जाया मेक्सिमाम दा बेखौ जों मोनथिबाय आरो बिनि अनलाइना 8 मेनिफ्राय जागायबाय अके माने गाबोननिफ्राय जागायसिगोन आरो लास्ट डेटआ 7 जुनसिम थागोन अके दा बेखिनियानो दा एसेबाबो क्लियार जाबाय एग्जाम फिसआ ST खौ नायोबा 47.20 पेमेन्टखौ खालामनांगोन आरो अके दा बेखिनि डिटेल्सआव नोंथांमोना मोनथिबाय आरो नेक्स्ट लेभेलाव गोदान गोदान साख्रि फैसिगोन आरो थाबैनो सरकारा दानाय लोगो लोगोनो ADRE 3.0 नि अफिसियेल नटिफिकेसन फैगोन दा मन्त्रि सभाया आफ्टार 11 मे जागोन दा जिखुनु जाया मे दानाव मन्त्रि सभा एबा मन्त्रि दानाया जागोन बिनि उनावनो जुन जुलाइआव ADRE नि नटिफिकेसन ओंखारगोन बा गुबुन गुबुन साख्रिया ओंखारसिगोन दा बेखिनिया लेटेस्ट ओंखारग्रोबाय